मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि देहायाव सानाय सुनाय जादोंब्ला नोंथाङा सानाय सुनायनि बेरामजों भुगिनांदोंब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां देहानि गासै सानाय सुनायफोरा फाहामजाजोबगोन जेबो मुलि नाङाजासेनो कक्राझार सहरनि एमआरएम देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय बडलेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव नोंथाङा बे सुबिदाखौ मोननो हागोन। थेरापिस्ट थुब्लाव ब्रह्मआ मुलि नाङाजासेनो देहानि गासै रोखोमनि सानाय सुनाय बेरामखौ फाहामगासिनो दं जेरै गोदोना सानाय जानजि सानाय दाफोना सानाय आखान्थि सानाय थाफ्लि सानाय आथिं मिजौनाय हान्थु सानाय पेरालाइसिस जानाय बायदि सानाय सुनायफोरखौ फाहामथायखौ होगासिनो दं। थेरापिस्ट थुब्लाव ब्रह्मजों फाहामथाय होजानानै गोबां सुबुंफोरा गाव गावनि सानाय सुनाय बेरामफोरखौ फाहामनायखौबो मिथिहोदों। गोबां मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 9974030738 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया कक्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। कक्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360